Laga fैग्रोमोना हाबा मोनजालांसिनोलाय बिराद गोबावनि उनाव फैना होनाय आयै बिउटिफुल गाननाय फैनाया लागा वाइनो जानि माबाया दिउरि जानानै दङ बेयाव ओमफ्राय नै आब' सासे दङ बेजों थ' हेल' लोगोफोर दिनैसो आरो बेसेबा गोबावनि उनाव जायगायाव फैनानै ब्लग बानायफैदों आरोना थ' मानसियाबो माबायदि जाना फैगोन मिथिला थ' लोगो दङ आंजों गणेश भाई हेलमेट गाननानै लागासिनो दायो थ' जोङो दायो गुवाहाटियाव थांनो नागिरदों दे गाइस गुवाहाटियाव माने आं दा ड्रेसबो लाबोफायासै नालाय जोंनिफ्राय जों थाबोजोब्बाय आरो जेखिनि गानबाय थादोंमोन आं बेखौनो गाननानै फैबाय बेमार जानायखाय थ' दा गोदान नांगौ नालाय थ' आङो शुज लायनि जुथा ब्रेन्डेड थ' होनजाया फार्स्ट कपि आरोना बेयो ब्रेन्डेडनि सेकेन्ड कपि बियो ना थ' बेखौ लायनो थांनो नागिरदों आङो गुवाहाटियाव थ' नायलांबाय थादो माबायदि मा जुथा दङ नोंथांमोननोबो देखायजोबगोन आं दिनै दे आं जे दखानाव हाबगोन बेनि माबाफोरखौ देखायजोबगोन आरोना आङो गाइस थ' नायलांदो दा थ' गाइस जोङो मोनसे जायगायाव मोनफैबाय थ' बेनो दे शुज कालेक्सन नोंथांमोननो देखायना होनि आं दे जायनो बेबायदि ब्रेन्डेडनि फार्स्ट कपिनि शुज नांगोन नोंथांमोना बेयाव मोनगोन आरोना थ' आङो उनाव दा मबाइला सुइस अफ जासिगोन दे आंना बेनि थाखायनो आङो माने बानायाखैमोन भिडिअ नायनो हागोन शुज कालेक्सनफोरखौ आरोना आङो बे केमेरा जोंनिफ्राय देखायनानै होनि नोंथांमोननो नायनो हागोन दे आंना मबाइला सुइस अफ जासिगोन आं बेनि थाखाय माने भिडिअ लानो हायाखैमोन आरोना गाइस थ' बेनो आं ओमफ्राय नैबे जरासिखौ लाबाय बेयो 3000 गोलैबाय आरोना ओमफ्राय बेसेबां प्राइस आं बेखौ खिथानो नागिरदोंमोन नोंथांमोन खिन्थु मबाइला अफ जासिगोन आंना बेनि थाखाय आं भिडिअखौ लाथ'नो हानाय नंला दे माखौ लाखो ओमफ्राय आं माखौ लाखो नोंथांमोननो आङो देखायगोन खिन्थु न'आव थांनानैसो देखायनो हासिगोन आंना मबाइला सुइस अफ जासिगोन ना बाय ओंखायनो उपाय गैला थ' नायनो हागोन नोंथांमोना नै शुजनि माबाखौ कालेक्सनखौ बेयाव माबायदि ओमफ्राय आंना नैबे जरासे आरोना बेयो नायनो हागोन नै माबायदि स्टाइलनि बेसेबां नांगौ आरो खिन्थु न'आवसो दे गाइस बेयो जिथु शुजनि नैबे माबाया सपआ बेयो न'आवसो आरोना न'आवसो फैनानै बायनांगोन नोंथांमोना आरो गोबां ब्रेन्डेड गोजा आरो बेफोरो ओरैजाय दङ सोब ब्रेन्डेड नैबिथिंजायबो सेन्देलफोरा ब्रेन्डेड गोजाजोब ओमफ्राय दा नोंथांमोना बासिनानै लांफैनो हागोन मा नांगौ ओमफ्राय आरो अर्डार होनो हायो बेनिफ्रायनो नोंथांमोनाव बिसोरो माबागोन डेलिभारि खालामगोन ओमफ्राय एड्रेसफोरखौ आङो खिथागोन नोंथांमोननो जुदि नांगौबा आरोना बेनोसै जाबाय फैया मा लासिखो हा बे गस्लाबो लाबाय सेन्देलबो लाबावबायसो दां सेन्देल लायाखै ओमफ्राय आरो जुथाखौबो लाबाय बेनो आरोना थ' लोगोफोर दिनै नेक्स्ट देआवसो आं भिडिअखौ बानायफिनदों दे मैया ओमफ्राय आङो शुज लायनो थांदोंमोन ना ओमफ्राय बेयाव आंना मबाइलानो चार्ज जोबना दं आरोना गाइस आं माने डाइरेक्ट बिदि भिडिअ बानायनायनि पारपसाव थाङाखैमोन जास्ट जुथा बायनो होनना थांदोंमोन आरोना ओमफ्राय बिराद सान्दुंलै ओमफ्राय मा जागोन गेजेराव सानबाय आं दे भिडिअ बानायलांसै ब्रेन्डेड शुज नालाय थ' दखानफोरखौबो एसे देखायनोसै थ' नोंथांमोनहाबो नायनो लुगैयो नङा होमबा एसे मोजां शुज फैबा थ' बेनि थाखाय आरोना देखायनो होनना सानबाय आं ओमफ्राय खिन्थु मबाइलानो सुइच अफसो जाना होबाय दसे उनावथ' हाजियासैनो प्राइसफोरखौ खिथानोबो थ' प्राइसआ बेनो 3000 3500 बेनिफ्राय 4000 बेसिमहालागै मोनगोन आरो नोंथांमोना बेनि गेजेराव आरोना गाइस आं मैया लाना फैबाय जरासे थ' नाइकिनिनो नोंथांमोननो देखायना होनि आं मा शुजखौ लाबोखो दे गाइस आङो बेखौनो लाबोबाय मैयायो बेयो 3000 ग्रोब लाबाय आरोना एकदम 3000 ग्रोब थांबाय बेयो ओमफ्राय आंजों लोगोसे थांफादोंमोन ना गणेश थ' बेबो लाबाय बेनाबो सेम बिदिनो खिन्थु बेना कालारा बेलेग थ' बेनाबो 3000 सानैबो माने खनसेयावनो लाबाय नालाय 3000आव हरबाय आरोना जोंनो ओमफ्राय बिसोरो बुंदोंमोन 3500 सामथिं बिदि बुंदोंमोन खिन्थु जेनेबा बार्गेनिं खालामनानै 3000आव मोनबोबाय बेखौ थ' माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरदो जुथाखौ दे गाइस थ' आं फार्स्ट टाइम बेबायदि शुज गाननो नागिरदों आं बेबायदि शुज बारा गानबाङा आं बांसिन जेनेबा बुट्सफोरखौ गानो ब्लेक लेदार बुट्स ब्राउन लेदार बुट्स बेफोरबायदिखौ गानो आरो आं बांसिन थ' बेयो फार्स्ट टाइम आरोना आंनाव गाइस थ' 3000 लाबाय ओमफ्राय बेनि जिथु लेस थायोना गाइस खाग्रा नैबे लेसआ बेखौ माने बे मोननै फैयो आरोना बेबायदि ग्रिन कालारनि मोनसे ओमफ्राय नैदि माने ग्रे कालारनि मोनसे आरोना नै ग्रे कालारनि मोनसे ग्रिन कालारनि मोनसे ओमफ्राय आङो मोननैखौबो माने मोनसे सोनानै माबानानै नायदों आरोना माबायदि नुयो मा मोनसेखौ मोजांसिन नुयो आं बेखौ माबागोन बेखौ लागायगोन ओमफ्राय
बेयो नैबे माबा बेयो सुसनि ओरैनो मोनसे स्टाइल आरोना बियो थाथों बेखौ बोखारा आङो थ' माबायदि नुदों गाइस एसे कमेन्ट खालामदो दे गाइस फैग्रोम मोना बिराद मोजां फैनाय हाबा मोनजालांबाय सिगांनिफ्राय नेगासिनो बेबा हाबामोन ओमफ्राय दिनै फाइनेलि मोनजादों आरो ना ओमफ्य हारसिं बुरैफोरखौ ज'नादों आं नै हारसिंसो ओमफ्य गियान जाखैनायखौ देखायनो आं सोरनि हाबा मोनजालांखो दे ओमफ्राय बेबायदि ड्रेस गानफेरा दिनै बिराद गोबावनि उनाव हिप हप होननायसै हिप हप नायनानै बेनिफ्राय फार्स्ट टाइमलै बिदि ड्रेस गाननाया ने लागाव फैग्रोमोना हाबा मोनजालांसिनोलाय बिराद गोबावनि उनाव फैनायखौ नाय आयै गाननाय फैनाया मारै नुदों नोंथांमोनहा एसे कमेन्ट खालामनानै होदो होनलाय ना साइडआव थाफाग्राफ्राबो बिउटिखालाय नै लाख'नाय होनलाय थेंक इउ बिराद गोबावनि उनाव फैनानै बिराद मोजां हाबा मोनजालांदों बेनि लाखि होननांसिगोन आरो नेबाय थादोंमोन बेनि हाबाखौ दिनै मोनजाबाय फाइनेलि साफाना कमेन्ट खालामदो साफा नंगौना नङा ना मा बुङो बुस्थु देखायनो आं गाइस दिउरिखौबो नायदो नै लागाव नायदो जानि बाबाया दिउरि जानानै दङ बेयाव ओमफ्राय नै आब' सासे दङ बेजों मारै मोनदो मोजां मोनदों ना दिउरि जानानै बिराद गोबाव जाबाय बिसोरा जबाय थाबाय बरिं मोनलांजोब्बाय दा मिथिला जियानो जा दिउरि जाबाय नालाय ने मोजां मोनदोंबा लागाव जानि बाबा बेयो गाइस नोंथांमोनहा सिनायखायो थ' बेयाव दिनै दिउरि आरो ना हाबायाव बेनि हाबायाव नै ओमफ्राय नामखौ नायनो नै दा हांमा बिरदाव बे जाबाय बिनि जिथु हौवा गोदाननि नाम बे सानैया जाबाय बिनि नाम खैनानि बेनि जा बाया दासो मोनफैदो बेस्रा फाइनाल दंमोन दिनै मारै जाखो 72 फाग्ला लिरखायनो खिन्थु गिदिंबाय थायो जोंजों हरसेयानसे ओमफ्राय हराव फरायो खोमायो बेयो बिराद सिदान जियानो जा जानि बाबाया दिउरि बेयाव दिनै हाबायाव ओमफ्राय खैना गोदानखौबो देखायबाय बाबाया दिउरिना मानो होनबा एबार दिउरिनि बिबान गोलैबाय आरोना जोंहा फादारा 2 इयार्सनि थाखाय बेयाव जिरायना दंबाय थायो थेवबाबो भिडिअ बानायबाय आं दे गाइस जियानो जा भिडिअआ बेनोमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दे गाइस